बिजनी मोखोनागुरिनि गागि समाज सिबियारि जांख्ला मुसाहारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दङ। रांखान्थिनि आंखालनि जाहोनाव जौगा थाखोनि फाहामथाय लानो हायाखै। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय मोखोनागुरि गामिनि थागिबि एबा गागि समाज सिबियारि 70 बोसोर बैसोनि जांख्ला मुसाहारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। रांखान्थियारि महरै लोरबां निखावरि नखरा जौगा थाखोनि फाहामथाय होनो हायाखै। समाज सिबियारि जांख्ला मुसाहारिखौ फाहामथाय होनो थाखाय रायजो राजा आरो बिटिसि खुंथायनिफ्राय हेफाजाब मोननो हास्थायदों दुखुथिया नखरा। गोसो गुदुं सुबुं अनसुला सुबुंफोरा लावगि मुसाहारिनि इन्डियान बेंकनि एकाउन्ट नम्बर 5909277961 आव रांखान्थियारि मदद हरनो हागोन। जोंहा बे मोखोनागुरि गामिनिनो सासे 70 बोसोर बैसोनि जानाय जांख्ला मुसाहारि। दा बिथाङा जाहैबाय सासे समाज सिबिग्रा, गुदि बाथौ एबा बोरलि बाथौनि सासे जानागुरु। दा बिथाङा थांनाय मे मासनिफ्रायनो फैयै फैयै दिनै 4 मास रानिं जागासिनो दं, 4 मान्थस रानिं। दा बिथाङा बेमाराव भुगिनानै दङ। न'खरनि माखासे रांखान्थिनि आंखालनि थाखाय बिथांखौ सिकित्सा एबा ट्रिटमेन्ट होनो हायाखै। नंगौ, बिथांखौ गुबुन गुबुन डाक्टारनाव दिन्थिहैनाय जादों, लांनाय जादों, नाथाय बिथांमोना आबौनि जे समस्या बा बेराम, उदैयाव जा बुंदों टिउमार जादों बा माबा मोनसे बेदर जादों, बे खोथाखौ डाक्टारफ्रा गुबुन गुबुन डाक्टारा गुबुन गुबुन रिजाल्ट हरदों, नाथाय बेसेबां सैथो बेसेबां असैथो दा बेखौ दिनैसिमबो न'खरनि गासैबो गारजेनफ्रा सानबाबो सानख'नो हायाखै। आबौनि ट्रिटमेन्टखौ खालामोब्ला 7 लाख थाखानि गोनांथि दङ होननानै डाक्टारफ्रा फोरमायनाय जादों। नाथाय न'खरनि मानसिफ्रा एसेबां बुरजा रां बिनायाव माने सानबाबो सानख'नो हायाखै माबे राहा लामाजों ट्रिटमेन्ट होनाय जागोन। मानोना बिथांमोननि न'खराव जेबो थाखा फैसा गैया, हा हु गैया, धोन सम्पति गैया। बिथाङा आबौआ सासे जानागुरु माने सासे इसोर, सासे अबंलावरि होननानै गनायना लानांगोन। 25 बोसोर समाजखौ सिबिबोबाय, नायबोबाय, सोरनिखौबा गिदिर गिदिर बिपद आफदखौ बिथाङा साक्सेस खालामबोबाय। नाथाय दिनै फैयै फैयै बिथाङा आबौआ मा जादों, गावनो निजा बेबायदि मोनसे अलखदाव गोग्लैफैदों। दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगां गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, नोंथांमोननिसिम आं फोरमायनो साननाया बेनोदि साफ्रोमबो जोंनि बिटिआर बा आसामनि गासै बेसेबांनाखि बोलि दङ, बोरलि बाथौ एबा गुदि बाथौ, बै बाथौ सिबियारि बिथांमोना जाहाथे आबौनि ट्रिटमेन्टखौ मोजाङै मोजां खालामनो थाखाय, साक्सेस खालामनो थाखाय, आरो इयुनाव आबौआ बेबायदिनो 25 बोसोर 30 बोसोर आरो थांनानै थानानै बेबायदि जोंनि गासैबो समाजखौ बा जोंनि सुबुं समाजनि माखासे खामानिफोरखौ जाहाथे मोजाङै मावनानै जोंनि थाखाय मोजां खामानि मावनो हालाङो, बेनि थाखाय आं बेखौ हास्थायदों। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों दिनै गासैबो बोलि बाथौनि गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो नोंथांमोना आबौनि नामै 20 थाखा, 30 थाखा, 50 थाखा जाय गोसो बायदि, जाय 100 थाखा होयो ना 200 थाखा होयो, जाहाथे जों एकाउन्ट नाम्बार होनाय जागोन। बे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बोलि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनाय जादों। नोंथांमोना आबौनि जे बेमार जानाय, उदैनि बेमार जानाय, बे ट्रिटमेन्टखौ जाहाथे मोजाङैनो फाहामनायाव सुबिदा मोनो, बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जादों।